Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव हम एन्ड पलिटिकेलनि आन्दाराव पस्टआ दङ 4000 नि बारा थ' बेनो जाबाय आसाम पुलिस दा बेनि सायाव गोबां कनफ्यूज जागासिनो दङ जे पस्टआ नंगौना नंमारा आरो रिलि माब्ला जाहैगोन थ' बेनि सायाव गोबां आपडेट दङ स' नोंथांमोना जायफ्रा आसाम पुलिस केन्डिडेट्स नोंथांमोना भिडिअ नायलां जोबजासिम आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा खौरां बेनो जाबाय अदालगुरियाव पेरामेडिकल एडमिशन लानो हासिगोन सोलिगासिनो दङ एएनएम लेब टेकनिशियान स' बेनि सायाव डिटेल्स दङ नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं स' नोंथांमोना एडमिशन दायो लानो हासिगोन स' लोगोफोर गोबाव खालामा जों थांग्रोनो फै अफिशियेल वेबसाइट आसाम पुलिसनियाव एन्ड बेनिफ्राय पोस्ट वाइसआवहाय बेसेबां क्राइटेरिया डिटेल्स नांगौ फरायनाय बेनि सायाव आपडेट लाबोदों आरो लोगोसे नोंथांमोननि रिलिया माब्ला जाहैगोन बेनि सायावबो नोंथांमोनजोंहाय एनालाइज खालामनानै भिडिअ लाबोदों जाहाथे बयबो नोंथांमोना एक्टिभ थायो जायफ्रा आसाम पुलिस केन्डिडेट्स देन बिदिब्ला जों थांनि फै अफिशियेल वेबसाइटआव स' दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोना मोनखादोंमोन दाखालि आपडेट 4000 नि बारा भेकेन्सि बेनो जाबाय हम एन्ड पलिटिकेलनि आन्दाराव बिदि होननाय लोगो लोगो बुजि जोंहा आसाम पुलिसनि भेकेन्सि देन डिपार्टमेन्टआ बेनो स' नोंथांमोना बेवहाय मोनगोन कनस्टेबल एभिउबि बेनिफ्राय कमान्ड' अके एसआइ दा जोङो फैग्रोबाय पेरामेडिकल एडमिशन दायो सोलिगासिनो दङ बेनो जाबाय डक्टर बिआर आम्बेदकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्युट दङ अदालगुरियाव गोदान खुलिदों सेन्टार खुलिदों बेनो जाबाय रेलवे स्टेसन खाथियाव स' बेयाव गोबां रोखोमनि डिप्ल'मा नोंथांमोना लानो हागोन नार्सिं एएनएमबो दङ फार्स्टआवनो बेनिफ्राय लेब टेकनिशियान दङ अके स' बेनिफ्राय दंबावो बेनो जाबाय जेनेरेल हेल्थ केयार आरो लोगोसे मेटारनिटि एसिस्टेन्ट दा बेयाव जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोना 2 इयार्स डिप्ल'मा लानो हागोन अके स' बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एड्रेसखौहाय आरो लोगोसे गासैबो डिटेल्सआ डिसक्रिपसनाव दङ कन्टेक्ट नाम्बारा स' नोंथांमोना दायो बेवहाय सोंहरनो हागोन लोगोसे नोंथांमोना एडमिसन दायो लानोब्ला दा नोंथांमोननि क्वालिफिकेसन क्राइटेरिया बेसेबां होनोब्ला बेवहाय 10 पास अनवार्ड्स होदों एबा नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामनाय जानांगोन आरो जुदि 10 पास खालामनानै दायो कलेज फरायगासिनो दङबा स' नोंथांमोनाबो एडमिसन लानो हागोन नाथाय नोंथांमोनाहाय एचएस पास खालामनांगोन आरो बे डिउरेसना जाबाय 2 इयार्स नोंथांमोना खालामनांगोन कर्सखौहाय आरो बेनिफ्राय गासैबो डिटेल्सआ कन्टेक्ट नाम्बाराव स' नोंथांमोना मोनजोबगोन स' बेनोमोन नोंथांमोननि नार्सिं एएनएम कर्स एबा नोंथांमोननि माखासे टेकनिशियान लाइननि स' नोंथांमोना गोसो दङब्ला लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना आपकामिंआव जेब्ला कर्सआ जोबो अब्ला स' गोबां नोंथांमोना साख्रि एप्लाइ खालामनो हागोन जेरै लेब टेकनिशियान एएनएम थ' नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन हेल्थ सेक्टरावहाय थ' जियानो बे जोब्बाय देन बेनिफ्राय जों आसाम पुलिसाव फैफिनसै बेनिफ्राय जों फैबाय आसाम पुलिसाव देन आसाम पुलिसाव नोंथांमोना मिथिगौ बेनो जाबाय जोंहा 4000 भेकेन्सि दङ अके 4000 नि गेजेराव एबि आरो इउबि कनस्टेबलाव अके नोंथांमोनाहाय बांसिन भेकेन्सिखौ मोनगोन आरो कमान्ड'आवबो मोनगोन एन्ड बेनिफ्राय एसआइ कमान्ड'आव जोंहा थांनाय बारावहाय 320 दङमोन आरो बे पस्टआ फिलआप जायाखै आरो बेयावबो ओंखारगोन लोगोसे एसआइ इउबि नोंथांमोनाहाय बेवहाय मोनगोन दा लोगोफोर एसआइआव नोंथांमोननि फरायनाय जाबाय डिग्री पास खालामथारनांगोन अके स' नोंथांमोना डिग्री पास खालामथारनांगोन आरो नोंथांमोननि रानिंआ 1600 मिटार्स जागोन बे जाबाय इउबि पस्टआव अके बेनिफ्राय कमान्ड'आव जोबोर बुरजा जागोन बेनिफ्राय सिनाबो थागोन आरो नोंथांमोना साइक' टेस्ट थागोन स' नोंथांमोनाहाय बेयाव स' नोंथांमोननि रानिंआ आलदा जागोन बेनो जाबाय 4.8 गाहाम रानिंआ फिजिकेल टेस्टआ जायोमोन 20 मिनिट्सआव हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफोरनि सायाव डिटेल्सआ फैबाय थागोन गासैबो डिटेल्सआ नेक्स्ट लेभेलाव स' बेनिफ्राय जोंहा एबि आरो लोगोसे इउबि कनस्टेबलाव स' नोंथांमोननि रानिंआ 3200 मिटार्स जायो स' बेयाव 14 मिनिट्स मोनगोन आरो हिन्जावफोरना 1600 मिटार्स जागोन हिन्जावफोरना 1600 मिटार्स थ' नोंथांमोनाहाय बेयाव 8 मिनिट 30 सेकेन्डआव स' नोंथांमोना कमप्लिट खालामनांगौ जायो आरो काट अफ होनोबा स' लोगोफोर काट अफ होनोबा जोबोर बुरजा थांगोन बेनो जाबाय स' नोंथांमोना 40 नि गेजेराव स' नोंथांमोना 35 प्लास खालामथारनांगोन अके स' नोंथांमोना बे टारगेट लानांगोन मानोना पस्टआ खम नालाय बेनिफ्राय दानिया कम्पिटिसना एसे बारा जायो बेनिफ्राय स' नोंथांमोना लं जाम्पआवहाय स' नोंथांमोना मा खालामनांगोन 20 लाथारनांगोन एन्ड फिजिकेलाव स' नोंथांमोननि रानिंआव हमना ला गैयाब्लाबो 17 एबा नोंथांमोनाहाय 18 टारगेट खालामनो हायोबा मोजां जायो अके अब्ला नोंथांमोना आनरिजार्भआव थांनायनि चान्सआ दङ आरो काट अफ नोंथांमोनाहाय हाइ लेभेलाव थांनायखौ नुनो मोनगासिनो दङ बेखायनो एग्जाम अके स' एग्जामा जुदि 50 नि जायोबा स' नोंथांमोनाहाय गैयाब्लाबो हमना ला नोंथांमोना 35 प्लास नोंथांमोना टारगेट लाथारनांगोन दा लोगोफोर मेक्सिमाम एग्जाम जायोबा 45 जायो बेनिफ्राय 5 एक्सट्रा थायोमोन आरो बेनि सायाव जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारगोन नोंथांमोना मोनगोन एन्ड बेनिफ्राय 10 सेप्टेम्बरावसो गासैबो अफिसियेल नटिफिकेसन फैगोन नोंथांमोना सेम आइडिजोंनो सिगांनि आइडिजोंनो स' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन जेब्ला 10 सेप्टेम्बर जायो आरो बे रिलिया नोंथांमोना नभेम्बर बेनिफ्राय डिसेम्बराव जाहैगोन स' बेखायनो दानिफ्राय प्रेक्टिस खालामखादो गासैबो आसाम पुलिस केन्डिडेट्स नोंथांमोना प्रेक्टिस खालामखा जाहाथे स' नोंथांमोना रानिंआ स्पिड जायो आरो लोगोसे बेजों लोगोसे प्रेक्टिस खालामनाय लोगोसे स' नोंथांमोना जाहाथे एग्जाम थाखायबो रेडि जायो दा बेनोमोन आसाम पुलिसनि माखासे इनफरमेसन बेनिफ्राय क्राइटेरिया डिटेल्सआ फैबाय थागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जाहाथे बयबो एक्टिभ थायो नोंथांमोना आसाम पुलिसाव